APSC आनजादाव उथ्रिसार जानो हानाय मनजित बसुमतारीखौ नखराव नुजाथि हैनानै बरायदों। कक्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो खोला कक्राझार गुदि बर' थुनलाइ आफादा APSC आनजादाव आसाम पुलिस सार्भिस 26 मार्चआव उथ्रिसार जानो हानाय मनजित बसुमतारीखौ नखराव नुजाथि हैनानै बरायदों। थांनाय डिसेम्बर 5 अक्ट'आव फोसावनाय 2023-2024 APSC आनजादाव आसाम पुलिस सार्भिस 26 मार्चआव उथ्रिसार जानो हानाय कक्राझार जिल्ला थुरिबारि गामिनि रुंसारि नरेन्द्र बसुमतारी आरो बिमा फानस्रि बसुमतारीनि फिसाज्ला मनजित बसुमतारीखौ कक्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो खोला कक्राझार गुदि बर' थुनलाइ आफादा मनजित बसुमतारीनि नखराव नुजाथि हैनानै बरायदों। कक्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिजेल कुमार बसुमतारीया मनजित बसुमतारीनि APSC आनजादाव बेबादि उथ्रिसार जानो हानाया बर' हारिनि आरो ओनसोलनि गेजेराव गोग्गानाय लाबोनो हानायखौ खौरांनि गेजेरजों गोजोननाय फोरमायथिदों। बयनिसिमबो आंनि गाहाम हामलायथि जासिदों। दिनैहाय नैबे कक्राझार सोहोरनि सानजाहा थानाय बे सोहोरजोंनो नांजाबनाय थुरिबारि गामि, बे गामिनि सोरगोआरि रनेन्द्र बसुमतारी आरो फानस्रि बसुमतारी बिथांनि न'आव जों दिनै दंफैयो। बिथांनि फिसाज्ला मनजित बसुमतारी बिथाङा थांनाय जे 2023 मायथाइनि जे APSC आनजाद बेवहाय बिथाङा उथ्रिसार जानो हादों। बिथाङा APS सेकेन्ड ग्रेडआव उथ्रिसार जानो हादों। दा बिथांनि जे बे उथ्रिसार जानो हानाय बेवहाय जोङो जोबोद गोजोनदों। गोजोननायजों लोगोसे दिनैहाय बिथांखौ जोङो बरायनो थाखाय बिथांनि न'आव जोङो दंफैयो कक्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै। बिथाङा जे बे आनजादखौ उथ्रिसारनो हाबाय, आसामनि मोनसे गिदिरथार जे आनजाद, बे खुंथायनि आनजाद, बेवहाय उथ्रिसार जानायाव जोंनि जिल्लाया जोबोद गोजोननाय मोनदों। जिल्लाजों लोगोसेनो जोंहा बे कक्राझार खोला कक्राझार प्राइमारिनि मावथि बिथांमोनहाबो दंफायो। दा जों जयैनो जिल्ला आरो गुदि आफाद बिथांखौ बरायफैदों। बिथाङा जे सासे जोंनि गेजेराव उथ्रिसार जानो हानाय बर' हारिनि सासे हाथरखि बादि दिनैहाय बिथाङा नाजानानै उथ्रिसार जानो हाबाय। जों जोबोद गोजोननाय मोनदों। मिजिंथिदों बिथाङा जोंनि उन जोलैनि मोनसे बिदिन्थि जागोन। बिथाङा गावनि नांथाबनानै नाजानायजों, जोबोद फरायनायजोंनो बिथाङा खेबसेयैनो हायाब्लाबो नाजाथाबनानै जे आनजादखौ उथ्रिसार जानो हायो। आरो बिथाङा जों मिथिनायाव गुबुन मोनसे सोरखारि खामानिबो मावदोंमोन, मोनसे कम्पानियाव मावदोंमोन। बियो अरियेन्टेल इन्सुरेन्स कम्पानियाव साख्रि मावनायनि गेजेरजोंबो जे फरायनायखौ जुदि कन्टिनिउ खालामबाय थायोब्ला जे उथ्रिसार जानो हायो, बिथाङा मोनसे आदर्शखौ दिन्थिदों। दा मिजिंथिदों जोंनि इयुन जोलैया बिथांनि आगानखौ संदानगोन आरो बिथांखौबो जोङो खावलायगोन बिथाङाबो जाहाथे जोंनि इयुन जोलैफोरखौ लामा दिन्थिनानै होगोन, माबोरै फरायनांगौ, माबोरै नाजानांगौ, आनजादाव बोरै उथ्रिसार जानो हायो, बिनि बागै बिथाङा उन जोलैफोरनो दिन्थिनानै होगोन। आरो मिजिंथिदों बिथाङा पुलिस साख्रि मावनायनि गेजेरजोंबाबो गावनि हारिनि फारसे, सुबुं हारिनि फारसे मोनसे मोजां खामानि मावगोन, समाजनि मोजां खामानि मावलांगोन आरो प्रसासननि मोनसे मोजां खामानि मावलांगोन, हारिनि हादरनि मोजां सिन्था खालामनानै खामानिखौ मावलांगोन आरो गावनि जे मावनांगौ हाबाफारि बेवहाय गाफालथि जानाय नङा। खोब मोजां गोथार गोसोजोंनो मावलांगोन, जों बेखौ मिजिंथिदों।
गावनि खामानिजों लोगोसेयैनो गासै रायजो राजाखौ माने सिबिनायानो मोनसे सुबुंनि धोरोम खालिबोल' गावखौल' माने गोजौआव दावखोहोनाय बे हाबाफारिखौ जाहाथे लायालाबानो बयखौबो समान मेगनजों नायो मोजां गावनि हाबाफारिखौ मावफुंलाङो बेखौ जोङो मिजिंथिदों आरो जों जोबोद गोजोननाय मोनदों बिथांनि बिफायाबो पुलिस बिफानावनो साख्रि मावोमोन इन्सपेक्टरसिम बिथाङा मावदोंमोन मेघालय पुलिसमोन बिथांनि बिफाया जे बेबादि मोनसे उत्साह होनो हालांनाय बिफामोन जों बिथाङा थायोमोनब्ला जोबोद गोजोननाय मोनगौमोन गावनि फिसालाया जे बेबादि गावनि एखे माने मोनसे पस्टखौनो मोनसे माने साख्रिखौनो लाहैनो हाबाय बेवहाय बिथाङा गोजोननाय मोनगौमोन जों बिथांनि फारसे बेबादि मोजां गुन गोनां माने फिसाला जोनोम होनो हादों बेखौ जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांनि जे बिमा मनजित बसुमतारीनि जे बिमा फानस्रि बसुमतारी जोबोद बाख्नायथाव बिथाङा जे सासे बेबादि गोग्गो माने सुबुं धोन जोंनो होलांबाय जोंनि हारियाव जे मोनसे गोग्गानाय लाबोबाय जों बिथांनि फारसेबो जोङो जोंनि सिबिनायखौ बावो दा जोंनि बर' साहित्य सभाया फैगौ जानुवारि मासनिनो 10, 11, 12 अक्ट'खालि डिमाकुसियाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसियाव मोनसे जथुम्मा खुंगोन बे जथुम्मायाव जोङो बर' साहित्य सभानि जानानै जों बिथांखौ बरायगोन आरो बिथांजों लोगोसेनो जोंनि बर' हारियाव जे साबा APC 15सा माने 15 जन जे APC आनजादाव उथ्रिसार जानो हाबाय बिथांमोनखौ जों बरायगोन आरो बिथांमोनखौ गासैखौबो जोङो मिजिंथिदों जाहाथे हारिनि हादोरनि आसाम हादोरजों लोगोसे जोंनि बर' हारिनि आरो सुबुं माहारिनि मोजां खामानि मावगोन जेरावखि थाया मानो गावनि बर' राव थुनलाइखौ सिबिनायाव बिथांमोनहा जाहाथे नांथाबफागोन जोंनि हारिनि फारसेबो मोनसे अनसायनाय गोसो लाखिगोन आरो जोंनि हारिनि इयुन जोलैफोरनोबो मोनसे थुलुंगा होगोन बेखौ मिजिंथिनानै आङो एसेयावनो आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों नोंथांमोननि निउस चेनेलखौ आं बरायबाय आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोंनि फार्स्टआव फेमिलि हिसाबै जोंनि गामिनि मानसि रिलेटिभ्स आइ आरो लेट फादार इन लखौबो आं थेंकफुल खारन बे आइ बाबानि खस्थ'नि थाखायसो दिनै जों आंनि हासबेन्डआबो माने एडुकेटेड जादों आरो बे माने आइयाबो बिराद माने सानै बिदा फंबाय दं सानैखौ बिराद डिसिप्लिन माने आरो बिसोर सानैबो बिराद डाउन टू आर्थ आरो आई थिंक his hard work and perseverance have paid off and as a wife माने आं बेखौ सापर्ट खालामदोंमोन आरो आंनि डिउटि मा बेखौनो आं माने मावदों आरो बेल' आरो थ' माने आं माने हेपि जादों आरो बेनि थाखाय थ' आं आई कंग्रेचुलेट हिम आरो आं मिथिखायो जे हि इज भेरि माने हार्ड वर्किं आं नुखादों बे ओरिएन्टेल मावनाय समावबो माने आं मालाबा बुंखायो माने वाइ डु इउ वर्क सो माच थ' बे होनो आरो माने आई केनट चिट माय गभर्नमेन्ट माने थ' बेनिफ्रायबो आं मिथिखायो आरो डेट माने खालि APSC आव माने पास जानाय नङा आरो बे माने फ्रम हिज हार्ट अल्सो हि इज भेरि माने डेडिकेटेड आरो मानसिफोरखौ जोंनि गामिनिखौबो सोरबा माने माबा मोनसे हेल्प खालामबा माने हि इज अलवेज रेडि टु हेल्प एनिवान माने थ' माने स' माने आं एप्रिसियेट खालामदों दे बेथ' हार्डवर्क खालामनायनि गेजेरनिफ्राय माने अफिसाव थांनाय ओमफ्राय फैनाय ओमफ्राय फरायनाय माने बिनि साक्सेसखौ दिनै जों सेलेब्रेट खालामबाय मोजां मोनबाय आरो गासिबो जोंनि भिलेजार्सफोराबो फैबाय माने बिसोरबो फेलिसिटेट खालामदों स' थेंकफुल टु एभ्रिवान थेंकफुल टु गड थेंकफुल टु माय इन-लस एन्ड माय रिलेटिभ्स स' थेंक इउ धन्यबाद हरबाय नोंसोर जोंनाव फैनानै आंनि फिसालाखौ बरायफैनायखाय ओमफ्राय आं बिराद बेखौनो जों बिराद खस्थ' खालामनानै नेबोगासिनो दंखायोमोन ओमफ्राय दिनै जानायखाय जों बिराद गोजोननाय मोनदों सासे पुलिसनि फिसाया नांगौ बादि मोनागारा बिराद खस्थ'यैसो फोरोंबोखानाय जों ओमफ्राय बे दा दिनै बिसिम सहैनायखाय जों बिराद मोजां मोनदों आरो न'खराव बिफा थानायबाथ' बिफाया गिलुबालु मोजां मोनगौमोन ओमफ्राय दा बिफाखौ जों लाखिनो हायासै बिनि थाखायनो बेखौनो बुंनानै आं फोजोबबाय एसे बिमा हिसाबै नोंथाङा माबायदि मदद होबोनो मोनदोंमोन मनजित बसुमतारीनि बेफोरबायदि नाजानायाव
आं हयसे लेखाखौ फोरोंनो रोङा खिन्थु बेखौ जानाय थानाय गासिबो कलेजनिफ्राय फैबा ओंखाम गुदुं संब्रबनानै जाहोनाय मानाया आंनि दायथ'मोन आरो बेबो मिथिगौ आं माबादियावनो बिराद जोथोन लायोमोन आं बिसोरखौ माने जेबो मावनाङा लेखाल' फराय होननाय बायदि आरोखि सानैबो फिसाखौ समानावनो मोन आं ओमफ्राय दा बेहा बिसिम सहैबाय नालाय आं बिराद मोजां मोनबाय दिनै सुबुं समाजनि थाखाय नोंथाङा दिनै मनजित बसुमतारीखौ मोनसे सुबुं सम्पद हिसाबै गथायनानै होबाय गारजेन हिसाबै बिमा बिफाफोरखौ माबायदि जानायखौ लुबैयो बयनिबो फिसाफ्रा बिदिनो मोजां जाथों बिमाफ्रा एसे खेल लाथों फोरोंनो हानायाल' गिदिर खोथा नङा जों माने मास्टारबाबो टिउसनसो होजोबखानांगौ नालाय गथ'फोरखौ नायनाया जोंनि बिमानि जिम्माबारि ओमफ्राय बिराद खेल लानांगौ जायो बेबायदिनो आरोखि बयबो फोरोंनायखौ माबाथार दानि जुगाव बिदि आरो आंना जाबाय